Pansa long live Pansa long live Tini salah bubagra senono hambai yafalo bubagra nono seng hambai yafalo bazar kami nokla baba bazar baba college baba school baba bubani kugo ছেলেনি খুগো আরে যতনি খুগো আরে রামদুজন গাত আরে যতনি খাওয়া যতনি খুগো পালে মলে যতনি খাওয়া যতনি খুগো ভান্সা তীব্রমথা বুবাগ্রা বেলে কাহা পাই যত ভান্সা লোক তীব্রমথা লোক TWM long live YTM long live Ambulance kita lain hokari ang kali kalau tongan kita ambulance tu kita lain hokari Pramotha long live Pramotha चीनी मीडिया रनो बेले बेले के नाम बायरिबो जों तिनी रामचंद्रगढ़ एडीसी कॉन्स्टिट्यूएंसी निंगै जों तिनी कायसा रैली पाना नारखा जों जजन साइमानो तिनी बेले केनो खातुम खाजान बिसिंतै जों तिनी रैली खायना थाङै दङ जों तिनी जतो आमसायो तिनी बुबाग्रानो हाम बायरिबो कायसा रैली नार लायजाक जतो गामि एबा गोरों थाया थायनि रैली लायलै दङ जिनि कायसा खातुंमानि कायसा कक्तुमा साल कलमा रंबै जिनि बुबाग्रा जिनि बागै सुप्रीम कोर्ट जे विसि इलेक्शन तै बजे फाइट के तंमनि दिनि फाइनल हियरिंग खा दिनि जिनो ऑनरेबल सुप्रीम कोर्ट जिनो जस्टिस रखा आबन बागै जों ऑनरेबल सुप्रीम कोर्ट नो जों बेले बेले के हामबायरिबो ते जिनि बुबाग्रा न जों ऑन बिहाफ ऑफ आरसीगढ़ नि जतो लोक रंगै जों बनो खुलुमहरो जे थानाय 2016 नो लास्ट विसि इलेक्शन मानि 10 इयर्स नियागलो दिनि चिनि बुबाग्रा चाइतमान बिसिंतै बिनि त्रिदुलमान बिसिंतै बिनि फाइट खेमन बिसिंतै जों तिनि अ जस्टिस मानखा आबन बागै आं चिनि जतो लोक रंना आं कयनेन मसंगो जों चिनि बुबाग्रानो जों लगिरि तंखांके जों थानजा तंखांके जों क्राक तंखांके जों चिनि बुबाग्रानो पयतो तंखांके जों सालसा बेबाग जों जे इनजास्टिस जों दंमानि जे जों चिनि मानथाय सकथाय तंथाय नकथाय चाथाय ककथाय बेबाग जों सेकजागै जों बैबाय जों जालक खिगलाय जाक दंमानि अब जों बेबाग जस्टिस माननाय आबन बागै जों तिनि अजाराव चिनि आरसीगढ़ नि जतो लुकरंनि इंगै जों चिनि बुबाग्रानो बायफ्ले हामबाय ते खुलुमहरो दे ऑनरेबल सुप्रीम कोर्ट नो जों हामबायरिबो तिनि अमहायके जों बसकन फाइनि जराबो चिनि बुबाग्रा जे डिमांड फाइ दंमानि चिनि त्रिपुरा एकॉर्ड 125 अमेंडमेंट बिल ग्रेटर त्रिपुरा लैंड जे चिनि बोरा चबा खलाय दंमानि सालसा दिनिया कनैया सालसा चिनि बुबाग्रानो चाइतमान बिसिंतै जों अ मानिनोबो जों माननाय आन बागै जों चिनि बुबाग्रानो बागै सुरिनाय चिनि बोरा साक्का हाम तंथुं ब चिनि जतो लुकरंनि सुरिमान बिसिंतै चिनि बोरा तेबो स्ट्रांगली ब फाइट खै चिनि जे दफानि मानथाय सकतेनाबो फिरौरि माने आन बागै दिनि अजाराव जों बेलेगनि खातुंजाक सारा त्रिपुरानि चिनि लुकरक बेलेगनि खातुंजाक हायनो हाय जों चिनि बुबाग्रानो बसकन फाइनि जराव जों जे बसकन जे फ्रु चबा अंखरो जों जतो लुकरक चिनि बुबाग्रानो जों नावनि सामुं खिबिबानो जों चिनि बुबाग्रानो लगिरबै बसकन जों आगलायनाय आरो फाइनाय जे इलेक्शनाव दिनि एडीसी इलेक्शन थुं विसि इलेक्शन थुं जों चिनि बुबाग्रानो आरसीगढ़ लुकरंगै जों ह्यूज मार्जिन बाय खलायै जों चिनि बुबाग्रानो कबलाय खलाय हलाय आरो जों जतो लुकरक जों चिनि जतो बुबाग्रानि जतो वारियर्स जों रेडी दङ बसकन जों चिनि बुबाग्रानो कबलाय खलायनो बागै हामबाय बरन सिम बजरा हिमता फुल जों चिनि सनफला जे चिनि पार्टी अफिस सिमे चिनि बाजारबारिनि जे स्कुलनि ग्राउन्ड जरा जों तिनि रैली खालामनो बिसिंतै जों चिनि बुबाग्रानो हामबायलायनाय तेजे सुमुंगा एडीसी इलेक्शन बीजेपी बायला जों किते बादायना तिब्रमता सिंगल बादायना बो बाहाय अब तो चिनि फाइनल जराव चिनि जे पार्टी डिसिजन एबा चिनि जे हायर अथॉरिटी न होइतेनो सागलायजनाय आबनरक नायसिंनि तंदि आबनि जे इलेक्शननि बागै जों जतो प्रिपेयरिं लायजाक चिनि बुबाग्रा जे अर्डर बो जे इंस्ट्रक्शन जों आबन फॉलो अप खै बसकन जों आगनाय हामबाय मुखे त फुड sini Korea dia no orang itu kemana kamu sini kalsar kamu
long live, Pramotha long live. long live, long live. Ini ada civilization kebang budai pairona. Pairona, pairona. Roken nasional deh. Long live cop cop anak sebut. Long live, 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 long live. Latia, latia, latia. Kami wah bubagla. Bubagla, bubagla. Bubagla, bubagla, bubagla. Maharaja hambai, hambai, hambai. Maharaja no hambai, hambai, hambai. Bubagla no hambai, hambai, hambai. Bubagla no hambai. Long live, long live. Maharaja long live, long live, long live. Maharaja long live, long live, long live. Bubagla long live, long live, long live. Bubagla long live, long live, long live. Kuna hambai, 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 kuna hambai, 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 kuna hambai. hambai, hambai. Isi sama reo kebang budai pairona. Pairona, pairona, Isi sama reo tipe kalau kebang budai pairona. pairona. First of all, His Highness महाराजा प्रद्युत किशोर माणिक बहादुर देवबर्मन जी की बहुत बहुत धन्यवाद करता हूँ और साथ साथ सुप्रीम कोर्ट भी बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ और प्रिंट मीडिया और सोशल मीडिया को बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ। पहले 10 साल के बाद अभी एडीसी विलेज इलेक्शन होने वाला है और अभी टीटी एडीसी इलेक्शन डिक्लेयर हुआ है अप्रैल 12 तारीख को। उसके लिए हम लोग रैली किया और साथ में जो तिपरामोठा ब्लॉक सेक्रेटरीज और साथ में डिस्ट्रिक्ट YTF मेंबर्स और TWF त्रिपुरा वुमेन फेडरेशन का वाइस प्रेसिडेंट साथ में और महाराजा का वॉरियर्स बहुत है इधर में बनी बागी ने बेलाई बेलाई के हम भाई संग बसकांग नि तालो सिनी टीटी एडीसी इलेक्शन डिक्लेयर खाई रजाका बनी बागी ने संग सुप्रीम कोर्ट न हम भाई तैसिनी हिज हाइनेस महाराजा न बेलाई बेलाई के पाइपलाइन हम भाई तमानी इनके आफ्टर 10 years 10 बছর का इठंका निनी एडीसी विलेज इलेक्शन या 2026 2016 सॉरी 2016 2016 विलेज कमिटी मानी ताबक हाइने हाय सुप्रीम कोर्ट सिनी ऑलरेडी ने डिक्लेयर खाइ रखा टीटी एडीसी इलेक्शन पाइ मानी यागुलो ने हाइने हाय सिनी एडीसी विलेज काउंसिल इलेक्शन अंकिनाय बनि बागैनो जतो सिनी सुप्रीम कोर्ट नि तैसिनी बुबाग्रानो हामबाय संग्रलायो बनि यागुलो ने जों तिनी अ रैली हामबाय रैली जों याफर लाइका जों बननो बसकांनि एडीसी सं मारियो सिनी तिप्रामोठा पार्टी न जों गोबां बुट बाय कप्लाय खाइरनाय जों बसकांनि एडीसी सं मारियो 28 टा सीट नि बिसिङो 2 टा राज्यपाल मनोनीत 2 टा राज्यपाल मनोनीत सीट दंमानियो जों कम से कम 24 के 25 टा सीट नावै तिप्रामोठा हाइने हाय एडीसी गभर्नमेंट खाफिनाय अमकुमनो दाउ दंजांनाय ककरै सन्देह दंजांनाय ककरै हाइनि बागैनो आंनो रंनि ससियेल मीडिया तै काइसा ककसारनानै मुसुगो जों गोबां मुताबक ससियेल मीडिया यूट्यूब फेसबुक जों नुगलाय दङो सिनि थानसानो गोबां माने एलिगेशन खायै सिनि थानसानो सोकांनानै बागै षड़यंत्र खायै चक्रान्त खायै सिनि तिप्रासा नेतानि बिसिङानो लीडर्स नि बिसिङानो लीडर्स बाय लीडर्स जे खाफेलायांगै तंमाने मिस अंडरस्टैंडिंग तंमाने न नरनि ससियल मीडिया ते आंगमनो ककसारनानै मुसुगो फाइदि जों जत थानसाङै सिनि थांनायनि 2024 मार्च मासे 2 तारिख ट्रिपाइटार एकॉर्ड खामानि गवर्नमेंट ऑफ इंडिया गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा त्रिपुरामो थाखाय ट्रिपाइटार एकॉर्ड खामानि ओ एकॉर्ड दङ लैंड राइट्स पॉलिटिकल राइट्स इकोनॉमिक्स डेवलपमेंट आइडेंटिटी कल्चर एंड लैंग्वेज एक्सेट्रा के ट्रिपाइटार एकॉर्ड खामानि न दाइटी इम्प्लीमेंट खायनानि बागैनो ताबक जों सिनि त्रिपुरा सरक जत थानसाव फाइजात हानि बागै ताबकबो थानसाव फाया खरक आंनो रंनि ससियल मीडिया ति ककसारनानि मुसुगो त्रिपुरा प्रदेश बीजेपी नि जनरल सेक्रेटारी बिपिन देबबर्मा सिनि हाइने हाय त्रिपुरा हामख्राय मंत्री विकास देबबर्मा तै बिसिनि एक्स एमपी सिनि रेवती त्रिपुरा हाइरक नरक सिनि त्रिपुरा सानो अरय परय खाइ ता ठकेसिदि फाइदि नरक थानसाव फाइदि जों जत थानसा खाइ सिनि नेक्स्ट जेनेरेशन सिनि फ्यूचर नि बागै सिनि थिनानि बागै फाइदि जों नेक्स्ट जेनेरेशन बागै सामुं खालायनाय हानि बागै नरकबो सिनि थानसाव फाइयै नरकबो सामुं खाइफैके बेलायखेनो नरक जों बरम रबो रेसपेक्ट रबो हानि बागै नरक सिनि जत जों त्रिपुरा थानसां बिसिङो नरक पद्रे पर कक सावै षड़यंत्र खायै महाराजानि फेमिलि न बुबाग्रानि परिवार न बुबाग्रानि नखुंनो न हामिया सावै त्रिपुरा सावै त्रिपुरा तानांगरदि हानि बागै नरक न बां कक सारे फाइदि नरकबो थानसाव फाइदि Bubagra long live, long live, long live.
Sini mantannya sana bagai singkya bono laci ya. Sini mantannya sana bagai singkya bono kiri ya. डेभलपमेंट खानन बगिनाय बो एकदम टायरलेसली बो स्ट्रगल खाइतमनि लीगल फाइट खाइतम बगिनाय दिनै दिनै आ फाइनि बगिनो देशनि सुप्रीम कोर्ट सर्वोच्च आदाলত একটা ল্যান্ডমার্ক ভার্ডিক্ট मार्का जे जून मासनि बिसिङाव और विलेज कमिटि इलेक्शन मार्क खायनाय मनि बगिनाय बो हाई कोर्ट त्रिपुरा हाई कोर्ट बो लीगल फाइट खायका त्रिपुरा हाई कोर्ट अबनो তিনি খাইনাই খানা খাইনাই বিভিন্ন তালবাহানা ফোনও পড়ে और চিনি জাস্টিস মাইनि कारणे बुबग्रा देशनि सर्वोच्च आदालत म सुप्रीम कोर्ट थांगी केस मा खायका कारण एडीसी विलेज कमिटि इलेक्शन बो बेलाय खाने इम्पोर्टेंट ऑल राउंड डेवलप खाने ग्रास रूट गवर्नमेंट निबागिनाय विलेज कमिटि बेलाय खाने दरकार कारण एडीसी ओ सिमिनो इलेक्शन खाइते गया थ्री टायर पंचायत माने त्रिपाक त्रिस्तरीय पंचायत रग इलेक्शन एडीसी इलेक्शन सिमि खलाया अपन बगे चुनुगो म्युनिसिपलिटी इलेक्शन ताई जनरल इलेक्शन लोकसभा इलेक्शन सब इलेक्शन त्रिपुरा जो एडीसी नि फातरके इलेक्शन उंगमानि चुनुगो एवं सिंसियो शुधुमात्र त्रिपुरासनि एरिया वसनि म जे लोकल गवर्नमेंट खाइनान बागिनाय राज्य सरकार नाया आबनि बागिनो बबग्रा चैलेंज खाइनाय सिनि बररकनि बिनि कन्स्टिट्यूशनल राइट्स नि बागिनाय एनश्योर खाइनान बागिनाय ब सुप्रीम कोर्ट थांगिनाय फाइट खाइमानि बागिनो दिनै सुमहामान्य सुप्रीम कोर्ट देशनि सर्वोच्च आदालत जे लैंडमार्क माने आबनि बागिनो दिनै मसल मिছিল त्रिपुरा मथा खाइमानि मकक गावक बादेनो जों साइमानो जे त्रिपुरा राज्यआव जे बुसकांनि एडीसी इलेक्शन अब अलरेडी मियानो घोषणा खालायगा जे 13 एप्रिल और त्रिपुरा राज्यनि एडीसी इलेक्शन नंलाय किन्तु आ दिनो जों साइमानो सिनि त्रिपुरा सरनि सबसे ततर मुतायिंखा गड़िया पूजा विशेष करे जमटिया कम्युनिटी रक्तेबो सेलिब्रेशन खायो 7 days लॉन्ग 7 days और सेलिब्रेशन खायो तो दिनै पुला कथार सालनो और एडीसी इलेक्शन नि दिन घोषणा खालायगा अपन बगे ऑल स्टेक होल्डर फर्स्ट बुबग्रा रिएक्शन खायगा ऑन 13 एप्रिल द इलेक्शन घोषणा खाइमानि और साल सिनि बररनि फेस्टिवल साल हॉलिडे सुरुमानि साल अबनो रिकन्सिडर मा खाइनाय अपन पर अननो पॉलिटिकल पार्टी रखबो रिक्वेस्ट खायका तिनि असेंबली बहायनो सिनि त्रिपुरा मठनि एमएलए रक ओ इश्वरती रेस्ट खायका गवर्नमेंट नीतिगतभावे घोषणा खाते 13 तारिख नाबनो 12 तारिख खाइनाय केताबु सिं जे कम्पिटेंट इंस्टीट्यूशन जेटा इलेक्शन कमिशन नि डेट जे रिकन्सिडर खाइमानि आबो 13 থেকে 12 दांग ना 11 दांग आबो सिं स्टेटमेंट सिं माननाय आबो अनाउंसमेंट सिं माननाय अपन बाकी सिं ताबुक जेहेतु मो एडीसी इलेक्शन नि बागे अबुग्रा बेलायखनो प्रेस रेस्ट खायका अबो तुइबो सुप्रीम कोर्ट कक्ति सिगा जे ड्यू टाइमो मो एडीसी जाना इलेक्शन खानान बागे अपन बागे स्टेट गवर्नमेंट ताई स्टेट इलेक्शन कमिशन बाउनुगि नमिया इलेक्शन नि दिन घोषणा मा खलै ओ इलेक्शन सिनि त्रिपुरा सरकनि राइट्स नि बागिनाय बुबग्रा फाइट खाइतमा बागिनो ओ इलेक्शन सिं दाबु ड्यू टाइमो चिंगमानो आर अपर्दिके 10 बছर जे इलेक्शन नंगा विलेज कमिटि इलेक्शन बो सुनो बुबग्रानि फाइट नि बिसिके जों दिनै साइमान काजे बुबग्रा सब समनि सिनि बरन बागिनाय बल लड़ाई खाइ दङ फाइट खाइ दङ जबाब खाइ दङ बन बागि जों दिनै बेलायखनो जों खातंग थजाक बेलायखनो जों बुबग्रानो खा हामबाय जों सिनि हामबाया हर हम बारसा बनि जे बारसा दंमोन आबसे दाउ बाबराय सासेनाय कारण जों साइमानो थांनायाव बर 10टा ताई इंडिपेंडेंट 1 दिनै 10टा 9 + 1 गेर बिसिङाव बर 10टा सिनि बुबग्रानि साइट मंगो 2021 नो 18 सीट्स त्रिपुरा मथा बैक लेका अर्थात जों जय खाबा ओन का गाबो दाबो 5 बছর काय सिनि सिगांसे बनि बीजेपी नि एडीसी नि अपोजिशन लीडर एलयूपी अंशु कुमार त्रिपुरा सिनि त्रिपुरा मथा जॉइन खायका तो नंबर रिड्यूस दिनै गावदे हाति हाइकबा सिनि पेगजला जन्मदिनगर सिनि केन्द्र अजागा जों इलेक्शन निया साकले जाखा एरि चौमारिंनाय आबना दैनो जों दिनै सिनि त्रिपुरा मथा पार्टी थामसा पार्टी बुबागानाय पार्टी आनार सिनो बुदै गोबांमा बुदबाय गोबाय खायदेनो जों दिनै एकटा मिसिल लेलि नहकार जों चेंखा सिनि इलेक्शन नग नग थांगै जों परसा खायनांगला जतन साइमानो जतन लुकुरक साइड दङ बहुत इलेक्शन नाय
दा केन जों सुदु नासिं दङ जों आनसिना बुदनानै थानसाव माने बुदनानै दा आबल लागि दिनै जुन मासाव इलेक्शन नाय ভিলেজ কমিটি ইলেকশন অনেক বছর ধরে একটা গ্যাপ থাকা আবনো তিনি বুবাগরা সুবুনকুটো থাঙ্গৈ কেস খাইকা তিনি সাকলাই জাকা জুন মাস ইলেকশন মাখাইনাय गाबोन बागैनो जों बुबागनो हामबाय नान बागै अरेलि बुबागनो बेलेके हामबाय दङ जे सिनि इलेक्शन या तंगने इलेक्शन खाइदे माने बुबागरा जदिनो अ जुमना एके सिनि अ इलेक्शनाव इंगला खामु ভিলেজ कमिटी इलेक्शन इंगला खामु आबायना अ हामबाय देलि ताइ सिनि इलेक्शनाव जतनो तेसा दिनै अरेलेन बिसिं तै जों सानामु सङो आरन माने बुदरे गमना बुबाय गबलाय खायो सिन थानसो गबलाय खायनै जत लोकलना आं कयदमु सङो हामबाय बजागा अरेलि खायजे दिनै गाबोदे हाति दिनै अजागा पेगजला जमजन हामबाय सार बोसोर जरा थाङैनि बोसोर जरा रेलि खायजे खाबो सार लागे हामबाय दिनै 17 पेगजला जन्मदिन आन्दा अब गाबदे हातिवा दिनै जों तिप्रामथा YTF TWF जतन तै कसारा रेलि खलाय दङ तामनि बागा रेलि हिंखाय जों जतन मियानो साकलाय रजाक बोसोरनि 13 तारिख जों संबारिना जतन सेन आबनो तै जे निर्वाचन कमिशन जे ठीक टाइम मते जे इलेक्शन साकलाय माने बागै जों संनिखा हामबाय रय ताइ अ निर्वाचना जों तिब्रामथा नङै हायका थानसानि मारे हायका चिन बोबागराना एप्लाइ खालायदिखनि जों तिनारा रेलि अंखरै दङ ताइबो जों अरा हामबाय दङ जोंखाय 10 बोसोरमै ভিলেজ कमिटी इलेक्शन नैया आबनो चिन बोबागरा सुप्रीमकोर्ट केस होय एप्लाइ इंखा हायकाय बसगां जुन मासनो अब इलेक्शन ভিলেজ कमिटी इलेक्शन जत प्रक्रिया पायै আমরা সাকসেস मा खालायनाय दिनै सुप्रीम कोर्ट बाय साकलाय रजाकमानि बागै जों दिनारा सुप्रीम कोर्ट न ताइचिन बोबागराना हामबायना जों दिनारा रेलि सालाय दङ ताइचिन रेलि अर गाबनि हातिवा जों जत मानसाक अर खायो हामबाय सार बुबागरानो हामबाय रेलि सिनि हेजामाराय पार्टी प्रेसिडेन्ट सिमी चिनि और मडस्टन जरा फाइसो के चिनि बरमना येमनो खबि चिनि सिमना ब्लक कमिटी जतो वारियर्स बुबागरानो तिनि हामबाय याफारका कारण हकामनो 2016 जे बीसी इलेक्शन मासे आबनि परे जों नुखा चिनि हाइकोर्ट अब केस खामानि परे अरबो जों जाय खायजेगेन बगै सुप्रीम कोर्ट चिनि बुबागरा केस खामाबाय तिनि 18 तारिख सुप्रीम कोर्ट जाजमेन्ट अमनरिका जे जून मास बीसी इलेक्शन नि जतो इलेक्शन काउंटिंग जतो पायै जून मास बिसिं पाई मारिनाय इलेक्शन कमिशन आमते हेका अर्डार दिखा आबन बागैनो जों बुबागरानो बेले बेलेनि हामबाय किबा कारण पार्सोनाली रां फिबिवै सिनि दफानि बागै अमहाय बे सामुं खालायदोंमानि बागै ते नरक नुगै बांक्रा सिनि एडिसी इलेक्शन नि जे जनरल इलेक्शन आबो तो मियानो साकलादि जाका आबो जतो बेबागनो गोरोंजाक जों बुबागरा जदिनो सुप्रीम कोर्ट केस खायांखाय एडिसी नि चंबारिबो अंगला खामु
ते बिसि इलेक्शननि बागैबो अबहाय अर्डार रखनो हगला हमके चिनि बुबाग्रानो जों बेलाय खेनो हामबाय मा या रिबो कुलमाया गावबो तो जस्ट काइसा चिकनसा चिनि गणतन्त्रनि काइसा चिनि पावर से अजागो कैसे अजागो त्रिपुरा नुगै दङ गणतन्त्र राजतन्त्र करिकाहिनी गणतन्त्र से ताबो खिनि चिरि खबैनो दङ अथच जे गणतन्त्रनि रायदा आमो खलाइजे गया आ गणतन्त्रनो रायदाना मानना बागै जों दिनै सुप्रिम कोर्टआव केस माखायगा त्रिपुरा साराव बुसु खाव कस्त नांनानै कौ बाहायदो गाबोन बागै चिनि बुबाग्रा दङा बागै जों दिनै अमाहायदो मानै दङा बाय बुबाग्रानो हामबाय दिबिनो दिनैनि अर रेली फाइमान जखाने चिनि जत बारि असमबो जों हामबाय मारियो जे आमसुकै किसा समयनि बिसिङाव जों दिनै असुकै गेदारिं जों दिनै अ हामबाय रेली खालामनान बागै शुद्ध सिमना ब्लक कमिटिया सारा त्रिपुरा जत ब्लक कमिटिनो दिनै अमाहायके बुबाग्रानो हामबाय रेली लाइ दङ कै जों सारा त्रिपुरानि जत त्रिपुरा साराव अमन सानानि जों फाइनाल एडिसि इलेक्शन जं मारि 13 तारिखनि जागायाव हयতো दिनै 12 तारिखआव खालायजाक जानायनि आसा खायो अथवा खालायगोना कै 12 तारिखआव जे इलेक्शन एखौ जंबारिनो थाङो आ जागायाव चिनि बुबाग्रानो गोबां बुट बखायै एप्लाइ खालायो जाते अ हानि बोसारनि मानथाय सक्तायनि कक जों सायमाना जा अमहायके बुबाग्रानो फानब्रै दं दिनैनो आं जत लुखरनो गयनानि मसु जंमारि तो ब्लाके गाना बुट फैगा बाहाय त्रिपुरा मथानि बखकै बबाहाय माने तयारी खालायजाक त्रिपुरा मथान जतन तियार नरनुगै माना मिया सिनि साउथ बमहायके बाइग्रेली इंखा जों सिनि वेस्ट त्रिपुरा बमहायके बाइग्रेली इंखा खवायो बाहायके इंखा सिपाइजलो बाहायके इंखा मिया गन्दा तुइसाव बमुइ दङ माने अमहायके बाइग्रेली आगि जों आसक त्रिपुरा हास्तेव अमहाय बाइग्रेली दङ मियाखौ जेबो सिनि बुबाग्राना हामजागै नखर लायो माने बेलायखेनो हामबाय मारियो हायसि गै लास्ट को बनुखना चिनि 14 तारिख एडिसिओ कुमुलुंगो जेबाबे बरफ नखरका अब शुद्ध दुईटा डिस्ट्रिक्टनि रेली से किन्तु अमहायंखा माने गुबुननि राजनीतिक बदल सारा त्रिपुरानि रेली फानसा आसके खालायमाया आबो रगनुगैतो माने जों तेताम सानाबा सिनिबा जों शुद्ध रेजाल्ट सिमिजे नासिलाय जों दिनै हामबायरियो मानदे अमबा कायसा जों दिनै बिजय उत्सव खायमा हायसि कै आबनो लुकुरकनो तंकजां तनिनानि जाते केबो ताबुला जितिफ्रा सबै तिफ्रा ताबुला दियाबो जों जत जागानो सावि दङ चिनि बुबाग्रा ससियेल मिडियाआव सावि दङ आं बाय थांबो दिनै नरकनो अबनो फैनानै जों केव न चिनि तिफ्रा सबै तिफ्रा ताबुला दि दा नाइसलाय दि ते जों फाइनाल इलेक्सन चिनि बुबाग्रानो जों फान गोबां रिविनो बक्सनि रहने अब जत तिफ्रा ताबु रेडि हामबाय चिनि हा बुबाग्रानि बागै 10 बছর पेन्डिङ कमानि बिसि इलेक्सन मेन थाङै दङ आबन बागै बुबाग्रानो बेले हामबाय चिनि बिसि इलेक्सन 10 बছর धरि आं दुनिया कमानि चिनि बुबाग्रानि बागै चिनि मेन थाङै दङ आबन बागै बुबाग्रानो बेले हामबाय बुबाग्रा हामबाय बुबाग्रा हामबाय बुबाग्रा हामबाय बुबाग्रा आइग्लथन बुबाग्रा आइग्लथन Diplomata Aigloton Diplomata Aigloton Bubagrake Bubagrake Sini Bubagrake bela Sintini bela ke tongthokjak tamni bagai hingkai norok saimano je 10 বছর রম্বই 2016 je sini BC election ningmani tini 2026 ngoi tongka 10 বছর ungoi thanga CPM party thanga BJP party duibar phaiga haipano जेसिनी बीसीनी जे इलेक्शन सारा त्रिपुरानि जत इलेक्शन पाइखासि निने असेंबली इलेक्शन होते पार्लियामेंट इलेक्शन होते नगर पंचायत होते जत इलेक्शन त्रिपुरा राज्य पाइथांगा किंतु एकटा इलेक्शन निया ओ इलेक्शन के जेसिनी विलेज काउंसिल जे बीसी इलेक्शन आबंगिया आबन बगै जों गोबां मा सबा खायगा किंतु सबा खायबो इंलिया लास्ट सिनि हाबोबाग्रा सुप्रीम कोर्ट केस फाइल खामानि बागै तिनि जाजमेन्ट माखा जे जून मास नि बिसिङनो बिसि इलेक्शन कमप्लीट मार्क खालायनाय आबन बागै जों त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरासा शुद्ध जों दिनै त्रिपुरा मथानि यंगया कारण हंगाय म बिसि इलेक्शन नि बागै शुद्ध त्रिपुरा मथा खायनाय सिमिया त्रिपुरा मथा खायनायबो बीजेपी खायनायबो सीपीआईएम पार्टी खायनायबो कांग्रेस खायनायबो आईपीएफटी खायनायबो बरक जतनो सुजुग सुबिदा मायांगै दङ तिनि एकमात्र म पसिबल हंगाय सिनि हा बुबाग्रानि बिसिंतिनो पसिबल हंखा आबन बागैनो जों तिनि सिनि हा बुबाग्रानो हामै जारंनानि बागै जों तिनि मरेलि मा खालायका आबन बागैनो जों वानसुका म हा बुबाग्रा तंसाक जों तिनि नुखा जे स्राय एकमात्र त्रिपुरा राज्यो त्रिपुरा सानै बागै खरांथि सानायखाय आबो के बया सिनि हा बुबाग्रानो कारण हंखाय जों नुगै दङ स्राय
गोबां मा पार्टी नो तंगासि केबो बीसी इलेक्शन बागै खरांथि सानाय ग्रै केबो बीसी इलेक्शन बागै फाइट खेनाय ग्रै केबो बीसी इलेक्शन बागै केस फाइल बखानाय ग्रै सुप्रीम कोर्ट थानाय ग्रै इभेन डिस्ट्रिक्ट कोर्ट बनैसि थाया किन्तु बुबाग्रानि बिसिंतै तिनि तिप्रासा कप्लायिंखा तिनि बुबाग्रा कप्लायिंखा त्रिपुरा राज्यनि तिप्रासा 14 लाख तिप्रासा जों तिनि कप्लायिंखा आबन बागै अनारेबल सुप्रीम कोर्ट नो बसुं बेलाय बेलाय हामबाय मायाफ्रो चिनि बुबाग्रानो तो बो बुखुक बाय हामबाय रिनाय चिन्थानि पक्सि पाइ थांगौ आबन बागै बेलाय के तंथकला के जों तिनि कारण के मो बीसी इलेक्शन चिनि तिप्रासारनि बागै चिनि जे एडीसी एरियाव जे तंनाय तिप्रासारनि बागै बेलाय के इम्पोर्टेंट हैसि कारण के बीसी नि हयतनो जत किसुनि सुजुग सुबिदा থেকে आरम्भ kai जत किसुनो इ जागान हयतनो फेसिलिटी थांगौ सो आबन बागै जों बेलाय के हामबाय तिनि आनि लगी तंगो मो जेसिनि हिम्बो तंगो चिनि डिस्ट्रिक्ट नि वर्किंग प्रेसिडेंट चिनि आता तिथि तंगो चिनि टीडब्ल्यू नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट चिनि बरम गनां मैडम बिनामाला तंगो चिनि वाइटीएफ नि ब्लॉक प्रेसिडेंट मोचां सापि ते चिनि गोपाल नगरनि चेयरमैन वाइस चेयरमैन जतन तंगो जतन जों पुरा very excited तिनि हासि बेलाय खाय तंथकायसि कारण गाय ताङै तंथेनोबा 10 बोसोराव मो जे खसाय तंगनि आबो जों तिनि मानै थांगा आबन बागै जों बेलाय तामबा हामबाय लास्ट पाइफे जतन चिन बुबाग्रानो जों जतन हामबाय ने हामबाय बुबाग्रा बेलाय हामबाय बुबाग्रानो